गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि बिबान गथायबाय। थांनाय 3 डिसेम्बर 2022 अक्ट'आव तामुलपुर जिल्ला गरेस्वर थानाय विष्णु राभा भवनाव अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ सेथि खेबनि थाखाय बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंनायजों लोगोसे गोदान आफादखौ सिफायना हांगामा नार्जारिखौ गोदान आफादगिरि आरो राकेश सामसियारिखौ गाहाय नेथार बिबान होनानै अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन आफादखौ दाफुंना लानाय जादोंमोन। दिनै बिनिनो गोदान बिबान रुजुनाय बिबानगिरि बिथांमोननो बिबान गथायनाय हाबाफारिखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटायाव गोदानै लुफुंजाबाय थानाय खोन्दो जौगाखां मावख'नि नब्लाङाव जानानै थाङो। फेरगाव बेसेन नाङै मेगननि फाहामथाय होदों। 32 नं फेरगाव बिटिसि बियामनि सिङाव बिटिआर निएम दावबायसा बरन दैदेननायाव आरो फेरगाव ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव आरो महाराष्ट्रनि निजानन्द आश्रमनि हेफाजाबाव बेसेन नाङै मेगननि फाहामथाय बादा खुंफुंदों। फेरगावनि गासै मोन 14 पिएचडिसिनि सिङाव बे मेगननि बेराम नायसंनाय आरो फाहामथाया सोलिगासिनो दङ। थांनाय 19 डिसेम्बरनिफ्राय जागायनानै 24 डिसेम्बराव जोबहैनाय बे मेगन फाहामथाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। दिनै फेरगाव बियामनि सिङाव थानाय पश्चिम फटला पिएचडिसि मावखुलिनि गेवलां लांगोनायाव आरो फेरगाव पिएचडिसि मावखुलि नयुङाव बे बेसेन नाङै मेगन नायसंनाय आरो फाहामथायखौ होनाय जादों। मख'जायोदि बे मेगननि फाहामथायखौ फिजन सिप्रिंनि फाहामथायगिरिफ्रा होबोदों। अजय दास आरो गपाल चिलखौ जोबथेसालिनि साजा फोसावदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गसाइगाव पालपारा गामिनि थागिबि अजय दासखौ उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव क'क्राझार स्पेसियेल कर्टआ बिजिरनायनि गेजेरजों दिनै 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावनायजों लोगोसे 20,000 जुरिमाना फोनाङो आरो क'क्राझार जिल्लानि फकिराग्राम पुलिस थानानि सिङाव थानाय दिंगावनि थागिबि गपाल चिलखौ क'क्राझार जर'खा बिजिरसालिया उन्दै हिन्जावसाखौ फुस्लिना जिनाहारि खालामनायनि दायाव 25 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बेरगाव जिल्ला बर' सावथुन मुलुगनि बान्था होनाय खुंनो साखाफारा। बर' सावथुन मुलुगनि थामहिनबा बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशन फेरगाव जिल्ला आफादा फैगौ 23 डिसेम्बर खालाराव सानसेनि मेहेरगोनां बायदि हाबाफोरजों बान्था होनाय हाबाफोरखौ खुंनो साखाफारा जाबाय। 23 डिसेम्बरनि फुंनिफ्राय फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंबोनाय बिबार बावनाय, मेथाइ रोजाबनाय बादायनाय, रंजानाय मुसुरनाय बायदि हाबाफोरजों लोगोसे बायदि हारिमु दिन्थिफुंनाय जागोन होनना बिसानि आफादगिरि रकेश्वर बसुमतारी आरो गाहाय नेथारि दिपेन बर'आ बुंफोरदों। फेरगाव सोहोरनि बड'फा फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंनो जोरदार खामानि आरो टीम मेथाइजों मोसानानै रंजाहोनो रिहार्सेल खालामनायाबो जोबथायाव महर लाबाय। गाबोननि गेजेराव गासैबो जाजोबगोन होनना फोरमायदों दैदेनगिरिफ्रा। बाक्सानि जफादं बिसारपुरनि माइनाव फोथाराव सानथामनि हाबाफारिजों बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 19थि बोसोरारि जथुम्मा। बाक्सानि जफादं बिसारपुरनि माइनाव फोथाराव सानथामनि हाबाफारिजों बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 19थि बोसोर जथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय। जफादं गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव खुंफुंजानाय बे जथुम्माजों लोब्बा लाखिनानै जिल्लानि बर' हारिमु आफादनि 6थि बोसोरसालिया जथुम्मा आरो जफादं गुदि बर' थुनलाइ आफादनि 12थि बोसोर जथुम्मा लोगोसेनो जफादं दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 12थि बोसोर जथुम्माखौबो खुंफुंनो लानाय जादों। दिनैनि गिबि साननि हाबाफारि लेखा फुंनि समाव गाहाय हाबग्रा दरखं, सायनासालि, आलासि जिरायसालि, जामुंसालि, थान्दै बादा, थान्दै नब्लां बायदि बेखेवनाय हाबाफारि जानानै थाङो। जिसा जापान इन्टारनेशनेल क'अपारेशन एजेन्सिजों आसामनि बाहागोआरि सोमोन्दोखौ गोख्रों खालामनो थाखाय जापानिज मिशन टु इन्डियानि गाहाय कुहेनिको कावाजु आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों दान्दिसे मोगा-मोगि सावरायलायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिटिआर सरकारनि बानजायनायाव गसाइगावनि कुसुगावआव गोदैनि जांख्रिथाय बिथांखिखौ बेखेवदों। बिटिआर ओनसोलाव बेकार जेंनाखौ सुस्रांनांगौनि थांखिखौ नोजोर लाखिनानै बिटिआर सरकारा बड'लेण्ड ओनसोलाव गोदै जांख्रिथाय हाग्रानि बेरेनिफ्राय गोनोखोआरि आदबजों बेरे फिसिनानै बेरे मोदै दिहुननायनि बिथांखिखौ दिनै कुसुगावआव बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव बिटिआरनि हाग्रा बिफाननि एम रन्जित बसुमतारी, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा अर्जुन हांसदा, घनश्याम दास बिथांमोनजों लोगोसे हाग्रा बिफाननि गोबां मावथि, बिटिआर सरकारनि अफिसारफोरजों लोगोसे कुसुगाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो।